मानो हाथरखि ख्रिस्टियानफोरनि नखराव मानो हाथरखि ख्रिस्टियानफोरनि गिर्जायाव मानो हाथरखि मानो स्टार मा खारननि थाखाय मा जाहोननि थाखाय अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों बेजों लोगोसे दायो जाया आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नायग्रा साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आंनि बे दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो नायगिरि साफ्रोमखौबो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आरोबाव दिनैनि बे रबिबार दिनजों लोगोसे नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ सावरायनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आङो लानानै फैबावलायबाय बेनिखायनो दायो जाया नायगासिनो दङ नायग्रा साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो मिजिंथिहरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायखांनायनि उनाव माबा मोनसे मिथिनो सोलोंनो बा नोंथांनि थाखाय लाब जागोन होननानै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै मिजिंथिहरदों अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै नोंथांमोनजों सावरायनो साननाय टपिकआ दिनै बेनो जाहैबाय बेथलेहेमनि हाथरखि द स्टार अफ बेथलेहेम बेखौनो दिनै नोंथांमोनजों आङो दिनै सावरायनो सानदों अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै जोंहा डिसेम्बरनि 1 थारिख ना डिसेम्बर मान्थनि बा डिसेम्बर दाननि 1 थारिख जानाय लोगो लोगो जों साफ्रोम ख्रिस्टियानफोरनि नखराव जों मोनफ्रोमबो जोंनि मण्डलि गिर्जाफ्राव दरखं मोखांफ्राव दिनै जोङो हाथरखि दिनै जोङो नुनो मोनदोंसै दिनै स्टारखौ दिनै जोङो नुनो मोनजेनदोंसै थ' मानो मा जाहोननि थाखाय मा खारननि थाखाय मा उद्देश्यनि थाखाय दिनै जों ख्रिस्टियानफ्रा बे स्टार बे हाथरखिखौ दिनै साजायदों डिसेम्बर 1 थारिख हाबनाय लोगो लोगो खारना मा जाहोना मा बेखौसो दिनै नोंथांमोनजों सावरायनो सानदों आरो दिनै बे हाथरखिया मानि थाखाय रिप्रेजेन्ट दिनै जोंनि गेजेराव जाबाय थायो एभ्रि इयार मा खारननि थाखाय अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो बेनि सोमोन्दै मिथिखागौ आरो दिनै गोबाङानो जोंनि बेबायदि ख्रिस्टियान बिमा बिफाफोरबो दङ सोरबा सोरबा दिनै मिथियाबो अब्लाबो दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो बे भिडिअखौ दिनै लाबोदों अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नोंथांमोना मिथिगौना जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ हेर'द राजानि आमोलाव जुदाइनि बेथलेहेमाव जेब्ला मरियामनि आइथा सिख्ला मरियामनि गोरबोआव जेब्ला जोनोम जायो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव बे पृथिबियाव अब्ला बे समाव जोंनि बाइबेला मिथिहोयो जे बे हाथरखिया दिनै नुजादोंमोन मा जाहोननि थाखाय नुजादोंमोन नोंथांमोना मिथिगौना जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव जोनोम जादोंमोन अब्ला बे समाव सानजा देशनि होननानै बाइबेला खोन्थादों गोनोखोफोर साइन्टिस्टफ्रा जिसुनि जोनोम जानायखौ बिथांमोना दिनै मिथिदोंमोन दिनैनि बे बुहुमावबो दानि बे मुगायावबो साइन्टिस्टफ्रा दिनै मिथिनो मोनो बबे जायगायाव मा जागोन बा मा जानो थांगासिनो दङ ना बेखौ दिनै जोंनो मिथिहोयो आरो गोदोनि समावबो जिसु ख्रिस्ट' जोनोम जानाय समाव बे साइन्टिस्टफ्रा बे गोनोखोफ्रा जिसुनि जोनोम जानायखौ दिनै मिथिदोंमोन आरो हेर'द राजानियाव फैनानै बेखौनो सोंफैदोंमोन जुदाइनि बेथलेहेम नोगोराव सारि जानाय राजाया बहा दिनै जोङो बेनि हाथरखिखौ नुबाय दिनै जोङो बेखौ खुलुमनो बा बेखौ दिनै संदाननो दिनै जोङो बेखौ दिनै नागिरनो दिनै फैदों होननानै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नोंथांमोना बेखौ मिथिगौना जेब्ला हेर'द राजानियाव बे सानजा देशनि साथाम गोनोखोफ्रा जेब्ला बे बाथ्राखौ सोंफैयो अब्ला बाइबेला दिनै जोंनो मिथिहोयो हेर'द राजाया दिनै सोमोनाङासै आन्दायासै अब्ला गावनि नोगोराव थानाय जेसेबांनाखि शास्त्र गोरोंफोर ना गासैखौबो ज' खालामनानै बिथांमोननाव बियो फिर दिनै उदिस लायासै अब्ला उदिस लानानै बे समाव बे गोरों गोराफ्राबो दिनै बेखौनो दिनै फोरमायासै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर मानो बिसोरो बुंफिनबाय ओरैबायदि बुंफिनबाय
बे हेरद राजानि जेनाखि गोरों गोरा शास्त्र गोरोंफ्रा जेब्ला हेरद राजाया सोङो बे समाव बिसोरो शास्त्रफोरखौ फरायनानै नाबिजों लिरनानै दोनजाखानाय शास्त्रफोरखौ फरायनानै हेरद राजानो रिप्लाइ होआसै। आं फरायनानै खोनासंहोनि। नोंथांमोना बाइबेलनिफ्राय बेखौ मोननो हागोन। गाहाम खौरां माथाइनि 2 बालाबनि 5 सिरियाव लिरदों। बिसोरो बुंफिनबाय, जुदाइनि बेथलेहेमाव, मानोना नाबिजों बेबादिनो लिरजानाय दङ। आरो नों जुदा हादरनि बेथलेहेम, जुदाइनि हादांगोराफोरनि मादाव एसेबो दुइसिन नङा, मानोना नोंनिफ्राय सासे हादांगोरा ओंखारगोन, बियो आंनि हादरनि मानसिफोर इजराइलखौ गुमगोन। खोनाबायना बे समाव? अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर, जेब्ला हेरद राजाया सोङो अब्ला खोन्थाया जे जुदाइनि बेथलेहेमाव। आरो बिनि उनाव मा बुंफिनबावदों? मानोना नाबिजों बेबादिनो लिरजानाय दङ। आरो नों जुदा हादरनि बेथलेहेम ना मा होनना बुंदों? जुदाइनि हादांगोराफोरनि मादाव एसेबो दुइसिन नङानो। जे जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जादोंमोन बै समाव एसेबो दुइसिन नङा होनना बुंथारदों। आरो दाबो दिनै बेनो एसेबो दुइसिन नंथ्रा। जों जेखौ खुलुमदों अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर, बे जिसु ख्रिस्ट'आ। अब्ला बे समाव नोंथांमोना मिथिनो मोनबायना? अब्ला बे समाव हेरद राजाया सानजानि 3 गोनोखोफोरखौ, साइन्टिस्टफोरखौ दस्रा साइडजों लेंख'नानै बुङासै, नोंसोरो थांनानै गथ'खौ नागिरहैदो फिरनो। जेब्ला नागिरनानै मोनो आंनोबो खोन्थाफैदो, मानोना आंबो बे राजाखौ, बे जिसु ख्रिस्ट'खौ, बे गथ'खौ थांनानै खुलुमहैनो हानायफोरबादि। अब्ला बे समाव अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर, जेब्ला 3 गोनोखोफ्रा हेरद राजानिफ्राय ओंखारो अब्ला बे समाव बिथांमोना आरोबाव बे हाथरखिखौ, बे स्टारखौ बिथांमोना नुनो मोनासै। आरो बिथांमोना जेब्ला नुयो इनायनो रंजाबाय, खुसि जाबाय। नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना? आरो जे जायगायाव जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जादोंमोन बे जोनोम जायगासिम थाबथायालाबानो बे 3 गोनोखोफोरनि सिगां थांनानै जे जायगायाव जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जादों बे जायगायाव थाबथाहैयासै। आरो गोनोखोफ्रा बेखौ नोजोर होनानै दिग होनानै थांबाय आरो जिसु ख्रिस्ट'खौ बिथांमोना लोगो मोनहैयासै, जे जायगायाव हाथरखिया थाबथादोंमोन। नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना? अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर, जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जादों अब्ला बे समाव साइन्टिस्टफ्रा दिनै नागिरदों, जुग मानसिया दिनै नागिराखै। नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना? बियो माबादि इसोर जागोन फालाय? माबादि? दिनै फै जोङो मिथिनि। आरो जेब्ला बे 3 साइन्टिस्टफ्रा, गोनोखोफ्रा जेब्ला जिसु ख्रिस्ट'खौ न' सिङाव हाबनानै नुहैयो, बे समाव जिसु ख्रिस्ट'आ उन्दै गथ' आरो बिबारमोन, बिमानि आखाइफ्राव बेखौ नुहैयासै। आरो बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोबावदों, बिथांमोना बे जिसु ख्रिस्ट'खौ लोगो मोनहैनानै नुहैनानै मा खालामदोंमोन? आं फरायनानै खोनासंहोनि बे समाव। बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 2 बालाबनि 10 सिरि, बेयाव बेबायदि लिरदों। आरो न' सिङाव हाबनानै बिसोरो गथ'खौ बिनि बिमा मरियामजों लोगोसे नुबाय आरो गुग्रुबनानै बिसोरो बेखौ खुलुमबाय आरो गाव गावनि जेसरफोरखौ खेंनानै बिसोरो ओरैनो होनायफोर सना, गन्दुरु आरो गन्दरसखौ बेनो होबाय। मिथिबायना? जेब्ला बे 3 साइन्टिस्टफ्रा न' सिङाव हाबनानै जिसु गथ'खौ बिमा मरियामजों लोगोसे नुयो, इनायनो खुसि जानानै गावसोरनिफ्राय दाम गोसा बुस्थु लाबोनाय ओरैनो होनायफोरखौ होनानै बेखौ खुलुमबायनो। मा? सना, गन्दरस, ओमफ्राय आरो गन्दुरु होनना लिरबावदों आरोखि, खन्दुरु होनना लिरदों बर' बाइबेलाव। बेखौ होनानै बिथांमोना खुलुमासै आरो इनायनो दिनै रंजानानै गावनि लामाजों दिनै थांफिनासै। अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर,
नोंथांमोना बेखौ मिथिगौना दिनै बेसिमनो दिनै आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो दिनै सावरायनानै आङो दोननो सानबाय आरो जेब्ला बे साइन्टिस्टफ्रा जेब्ला थाङैनि सिगां इसोरनि आत्माया बिथांमोनजों सिमांनि गेजेरजों रायज्लायदों जे लामाजों नोंथांमोना फैफिनदोंमोन बे लामाजों नोंथांमोना थांफिननो मोना गुबुन लामाजों थांनो नांगौ बा गुबुन लामाजों थांदो होननानै मानोना हेरद राजानि प्लान उद्देश्यआ इनायनो गाज्रिमोन आरो सिमाङाव होनजानाय बायदि बे साथाम साइन्टिस्टफ्रा हेरद राजानियाव बा हेरद राजानि लामाजों थांफिना लाबानो गुबुन लामाजों दिनै थांफिनासै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बेनिखायनो दिनैनि दिनाव जों ख्रिस्टियानफ्रा दिनै बे जाहोन बे खारननि थाखायनो दिनै जोंनि ख्रिस्टियान नखरफ्राव जोंनि गिर्जानि दरखं मोखांफ्राव दिनै बे हाथरखिखौ दिनै साजायनाय जायो आलायनाय जायो डेक'रेसन खालामनाय जायो आरो मिथिहोनाय जायो नै जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव बे पृथिबियाव दिनै जोनोम जादों नै जोंनियाव जोंनि नखराव जोंनि थाखाय जोंनि नखरनि थाखाय जों बयनिबो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ दिनै जोनोम जादों जेरैबायदि हाथरखिया दिनै खोन्थादों बे साथाम साइन्टिस्टफोरनो दिनै बे हाथरखियाबो बेनो दिनै रिप्रेजेन्ट जायो बुहुमाव थानाय जों साफ्रोम मानसि जातिफोरनि थाखाय नै बासायग्राया दिनै सारि जाबाय जुदाइनि बेथलेहेम नोगोराव अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनैनि बे खुसिजोंनो बे रंजानायजोंनो जेरैबायदि साइन्टिस्टफ्रा दिनै रंजादोंमोन गोनोखोफ्रा बेबायदि रंजानायनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानखौ गोसोखांनानै दिनै जों ख्रिस्टियानफ्राबो दिनै बे हाथरखिखौ दिनै साजायनाय जायो अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों दिनै बेखौनो दिनै आङो सावरायबाय आरो दिनै बेखौनो बुङो इंराजियाव बेथलेहेम स्टार अफ बेथलेहेम अ बेथलेहेमनि हाथरखि नोङो बेसेबां समायना दिनै जोंबो बेखौ मिथिनो नांगोन आरो आंबो दिनै बेखौनो बुङो औ बेथलेहेमनि हाथरखि नोङो बेसेबां समायना बेसेबां नोङो समायहोदों आरो साथाम गोनोखोफोरखौ नोङो दिनै दैदेननानै लानानै फैदों जेराव जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जादोंमोन जोंखौ पापनिफ्राय बासायनो उदांस्रि होनो थाखाय औ बेथलेहेमनि हाथरखि नोंखौ धन्यबाद नोंखौ हामबाय होनो ना जोंबो बेबायदिनो गोसोखांनो नांगोन हामबाय होननो नांगोन थ' हामबायसै ख्रिस्ट'नि अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि बे गुसुं आरो बे फिसा भिडिअनि गेजेरजों बा बे फिसा खोथाफोरजों मिथियैफ्रा मिथिनो मोनबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो मिजिंथिहरबाय थ' हामबायसै नायग्रा साफ्रोमखौ इसोरा बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय